रावखौ जों नुबाय था नङाबा माथो फार्स्टआव बबासो थाङो बबानि जागोन माथो हेलौ लोगोफोर दे कमेन्ट खालामलायदो दे दसे सावरायलायनोसै गैला लाइन थांदों लाइन थांबाय नोंसिनिथिं लाइन थांगोन ना थाङाखै गाइसमोन खोन्थाहरदो जोंनिया जि गरमखा खान्थाल मोनाखै माबा बै दाखोरबारिनि मोनामनाय बिसोर थांदों दहायनो रानिखौ सेरख'ना गारहैदो होनदोंमोन आथिंफ्रा मोनामगायाखै नामा होननानै गाइसमोन ओंखाम जाखांनानै जिरायना दं दोनग्राखौ हर ओंखाम जाखांनानै दं मा ओंख्रि जाखो गाइसमोन खोन्थाहरदो कमेन्टआव बेलासिनि आयौ मासे गरम जाखो गिसिबालाय मा फिथाइ जाम फिथाइया दां जाम फिथाइ सोगोमसार एसबि नोंसोरना खामानि गैया नामानो गैया जोंना रेस्ट लादों दसे सानजौफुनि दा दसे थानानै मावनोसै गरमथार कारेन्टबो गैया नोंसिनिथिं कारेन्ट दं नामा गोलावा मस्त गरम था गाइस कमेंट करो जल्दी जल्दी हमलाय मा आखाइ रुमायदोलै आखाइ रुमायलायोलै स्टेन्ड केमेराबो गैया नालाय दङब्रा स्टेन्ड केमेरा हमग्रा स्टेन्ड कारेन्ट दानलांबाय थानायब्रा ओमफ्राय गरमफोराव बिदि मावबानो जायो जेनेरेल दानखाजोबो खोमा दे कमेन्ट खालामदो दे लोगोफोर थाब बारा गोबाव नङा दसेल' सावरायलायनोसै साथाखौबो लांफैला गरमथारहाय कारेन्टबो गैला अखा एसे गुंग्रुं गांग्रा जानायखाय कारेन्टआनो थांलायबाय दे कमेन्ट खालामदो दे कमेन्ट हरथारा माथो रावबो सासेल' केमेरा गोजासो बिसोरो केमेरा साइड हाय सानसोरां नार्जारि हाय मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो কি সবজি খাইছে कमेन्ट करि जनाय दिबा सनिया बर' हाय आंनाबो सनिया आंना बिलोगोआ माथो फैदों नै सन्जिब बर' हेल' सिस्टार मोजां ना खबरानो मोजां गाज्रि गेजेरावनोसै गाइसमोन सानसोरां नार्जारि माबोरै दं बाजै खोन्थाहरदो बिदिनोसै माथो होनबावनो आरो खबरखौलाय गेजेरावनो मोजां गाज्रि निजिरा ब्लग आंखौ बिजामादै लिंदोनो लिंजाया र' देनां लिंगोन दानो जाथ'वाखै बिजामादै लिंजानाय गोथां खालारनि अमा देखायग्रो गोथां खालार अमा नांगौनो नै जोंना बिफानो होनदो स्राबजों सुनानै चेक खालामबावनोसै आं रं फोननाय नामा सन्जिब बर' मादैखौ मोजांथार नुयो एक्ट्रिस बायदिनो आयै निजिरा ब्लग अके आइयै कारेन्ट फैबायलै लाइन फैबाय थान्दा दसेनो गोलोमफ्रुजोबखाबाय दा
सनिया बर' मा खालामदों? नै दसे रेस्ट लादों। नोंसोरजोंनो सावरायदों नै। सानजुलि बरगयारि हाय जारौनो हाय आब' ना मा होनदों? गेम गेलेदां गेम जोंना बिफाया गेम गेलेदों आरोना गाइसमोन। 29,000 जमा जाबाय नै। लिमि मिज हेल' हेल' हाय मा ओंख्रि जाखो गाइसमोन खिन्थाहरलायदो। आंनि खांख्राया बर'आलाय आं नुदलायाखैना। I am from Mizoram. Okay. मिज'रामसो सनिया बर' ओंखाम जाबाय नामा? जाखांबाय आं जाखांबाय जाखांनायालाय। माबासोमोन नाजों थास'जों जाबाय। सुनजुलि बरगयारि मोजांथार नुदों नानि आरो बाजैमोन। थेंक इउ मोजां थेंक नुनायनि इउ। थाखाय। लिमिन मिज' I am from मिज'राम हेल' त्रिपुरा। त्रिपुरानि थेंक इउ इमान गोजाननिफ्राय जोंनि लाइफखौ नायनायनि थाखाय। थांलायबाय नै कारेन्टआनो जा कारेन्टआबो गरमथार गैलालाय। थांलाय फैलाय जागासिनो। हमारी लाइफ में आने के लिए बहुत बहुत धन्यवाद। हिंदी भी नहीं आता थोड़ा दे गाइसमोन मा जाखो? आंनि नामाबो सनिया आरोना गाइसमोन गोसोआव लादो ओरैसै। दे खेबसे आसि बिमाखौ थुखेहर लोगोफोर। आसि बिमाखौ लाइक बिनाय जाबाय होनलायदो। गुजुनाय जादोंहाय गगा मोनदों हराव फांखा लायै लिमिन मिज' डु इउ फेक मिज' हम इंग्लिश नहीं आता। हिंदी में बात करो हिंदी में। मा जाखो थांलाबाय थानाय कारेन्टआनो। खानाय खानानै लाग्रोसै आं लानो थिखि नुखायो दा खानाय नागारबा। दे कमेन्ट खालामदो दे। देरहालायबाय माने जोंना बोराया। वाव गाइस नायदो मासां जायो। बेसां मोनो नायलाय देनजारसोलै गेम गेलेनायाव। हेलौ स्लेश लिमिन मिज' माखालि मिज' मि बर' 2,445 2,445 जालायलाङा नामा होननाया। होननायफ्रानो जालायलाङा। लाइन आइ लाइफ इन मिज'राम। अके मिज'राम लाइन मिज' डु इउ स्पेक त्रिपुरा अके न' त्रिपुरा। हमलाय एफा गोबाव थाङो नालाय थांबा मालाय। कारेन्टआबो मा जाखोरा माथोलाय गरमथार। गैया आलु दासो एकथा। लाइन मिज' त्रिपुरा दे सेदि एसे लाइकफोरखौबो होलायलाय फैनाय एसे सावरायलायनाय होमबासो। माजबातनि बर' सेंग्रानो
Beautiful. Thank you. Thank you, Ada. Thank you. Pero Game খেলি আছো আমার পাপায় আর नार्जारि ब्लग आंनि आर नार्जारि ब्लगखौबो हेफाजाब खालाम प्लिज नो जागोन दे खालामगोन दे खालामजागोन मा जानानै दंबा नोंना माबा खालामनोसैब्रा लोगो खालामनो हाय गुजुनाय जादों निबिद बसुमतारी अफिसियेल मा गेम गेलेदोंनो ओइ बाबा मा गेम गेलेदों मा गेम होनो इखौ गणेश गेम फैसा मोनो गाइसमोन बे गेमखौ गेलेबा जोंहा दा मा खामायगासिनो होनलायदो नों मा क्लासाव दं आङो 9 हेल' त्रिपुरा दे निबिद बसुमतारी अफिसियेल रियेल ना गेमा रियेलानो गेलेनो नामा डाउनलड खालाम गेलेनोबा रानसाय मुसाहारि मा ओंख्रि जानायनो नाजों थास'जोंसोमोन जोंहा थास' बेदर बेदरजों नाजों नोंसिनालाय मा ओंख्रि जाया रनसाय इस्लाम सेकमा मा होनो जाखो निबिद बसुमतारी अफिसियेल दाबो गेलेगासिनो ना ओं गेलेगासिनो नै ओरैजाय गेलेगासिनो दङ होथारदों गेलेनाया नै गाइस गेम गेलेगासिनो जोंना बिफाया एसएम मुसा इस्लाम इउ फ्रम जोंना सनितपुर आसाम सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो ना सनितपुरा आसाम मिज'राम नर्थ बिटि त्रिपुरा नो वान अके आं बे आसाम गुवाहाटि मा जाखो आयु गुवाहाटि अ जोंबो गुवाहाटियावनो गुवाहाटि सुवालकुसियाव थायो जोङो निबिद बसुमतारी अफिसियेल उइद्र'नि जेबो प्रब्लेम गैयाना नोंसिनि बाबानाव सोंसाय उइद्र'नि जेबो प्रब्लेम गैया नामानो बाबा गैया गरमथारलै कारेन्टबो गैया मा हमनायसै गेमखौनो गेलेबाय थायो लागावलै गरमथार गाइसमोन केन्दुल नार्जारि सोर नोंनो आङो एन्टि ब्रह्मनि फिसाजो इउटुबारनि
नामजादा इउटुबार माना काकलारि गरम ना औ गरमथार कारेन्टबो गैया कारेन्ट थांबावबायसो केन्दुल नार्जारिनो बबेनि डिस्ट्रिक्टआ सनितपुर हुग्राजुलि दायो गुवाहाटियाव थायो गुवाहाटि कुवालकुसि पसिस' निबिद बसुमतारी अफिसियेल रेफार मोनो नामा सोंसायनो रेफार मोनो नामानो मोनो जायाखै फैसा मोननायखौ देखायदों सनजित सारदार नाइस थेंक इउ नाइस होनदों Sanjit Sardar, nice looking. Thank you. Nibid Basumatari official. नंगौना नङा जाखो गेमखौ होनदों ना मादों गेमा नंगौ लाबोदो ना जायलि दैथाब्लाबो गरमफ्राव गरमाथ' गरम मोनाखै नामा गाइसमोन 5 लाख मोनबाय नामानो ओइ बारा गोबाव जायाखैना गेलेनायानो दाख्लैफोरसो गेलेदों दाख्लैबावैसो मासा जाखोलै बाबा 27,000ल'सो ना गाइसमोन ल'सोलाय 27,000 खायलें खालामनाङा मानसि दोनोमोनलाय गोग्लैगोनसो माथो बे हो बोरै दोनोमोनलाय बाबा खालामना होनायसाय बै फिथि इयो ओरै जाबाय दे जाबाय सरि माबानांगौ दा हमलाय पलास मास्टारनो हायनो हेल' बिकारि टु पि हे असमिया बारा रोंलाय लाङालै दाख्लैबावैसो सोलोंलाबायनाय रायलाय लाङा नामखौसो होनदों बिकारि थफसियानलाय थफिराम थफिराम हेल' बिउटिफुल थेंक यू लाइव में आने के लिए लाइव फैनायनि थाखाय थेंक यू एसे ओरै खालामदोब्रा दैयाव हमबाय थादों नोङो उफाय गैला जाबाय बांद्राय गाहायाव लांनाङा निबिद बसुमतारी अफिसियेल गेमा गणेशनि मुर्ति दंना नानिनो गणेशनि मुर्ति दंना गैया बाबा
गैयालै गणेशनि मुरथि गैया गोनां नङा नामाल'सो नामा गणेश आरोना दं बिरादनो साजाल साहाबलगार हाय उइद्र खालामनायाव फैसा बियो बेयाव 150 होनांगौ उइद्र खालामनोबा मासां बारायलायखो बा 200 नो उइद्र खालामनांगौबा 200 होनांगौनो 200 इनपाति मास्टारखौ गेलेनांगौनो रेफार नांगौबा हरगोननो बाबाया बिकारि माबा थफिरां मोनथ'आखै दं माने माखो होनखो लाइन गैया बाजै लाइन गैया गरमथार दहायनो थांना दाबो फैयाखै कारेन्टआ गिसिबनांगौ जाबाय नोंहा गिसिबाबो बेयाव थांगायनोसै दे लाइक हो आगैमोन लाइकफोरखौ थुखोदावना हरलाबाय गरमथार मा जाखो कमेन्ट खालामदो दे कमेन्ट होआलांनो माखौ होआलां जाखो लाइकखौ दे हो हाब होआ जायोदां बेनो थफिरामानो सन्जिब सारदार मेडाम नाइस मेरा मम्मी है ये निबिद बसुमतारी अफिसियेल हटसाय दे आदानो ओइ बाबा हरनांगौनो रेफार हरनो होननाया नोङो थफिराम लाइक दं मायाव फेसबुकाव मेसेज हरनांगौनो मेसेन्जाराव नयन ब्रह्म सानै फ्रेमनि दिबानि हेलौ हाय थफिराम आदा बाबा शिबान थफि खायलाब लाब सोरमोनथाय साला दहायो सोरबा गाज्रि कमेन्ट हरदोंमोनलाय बाबा मा नाम केन्दुल नार्जारिनो बर'लायानो बिदि कमेन्ट खालामदों मासे असयबलै बे मानसियालाय लाइक दान बाजैनो थेंक इउ लाइक होनायनि थाखाय बिदिनो होनांगौ आरो समिता मुसाहारि दान लाइक दान बाजैसो होनदों दाननोसो नोंखौ लाइक होबाय होनदों आरो डिनामिक आइडिएक्स नेपालि नोंथाङा बर' रोंगोना रोङा नेपालि पाका नाजाने थफिराम बाजैनो आलुसो जाबायनो आलुसो बाजैनो आंबो माखौ बिनद बसुमतारी बाजैनो हाय हरद' स्मिता मुसाहारि मा ओंख्रि जायामोन बाजैनो जोंहा ओंख्रिया माबासो थास' बेदरजों नामोन नानी नामाबा मा क्या नाम है मछली का नाम नहीं गरमथार मा जाखोब्रा बे कारेन्ट हरग्राखौ मोनबा देगौमोनलां स्मिता मुसाहारि
ए गोथाव दे बाजैनो गोथावलाय गोथावमोन दे नोंसिनिखौ खोन्थाहरदो एबार मा ओंख्रि जायामोन नोंसा थफिराम दा दा थफिराम दा मासो गरम जालाबायखो गैला माथो खारसिगोन नामा मानसिफ्रा कमेन्ट होआ खारजोब्बायसोदांलै मानसिफ्रानो सुमिता मुसाहारि आंना सबायजों अमा बेदरमोन आरो जोगोनार बिजौ मा बिजौ बाजिनो बिजौ भाजि बिजौ जानांगौमोन बिजौ भाजि गोथावानो दे नोंसिनासो थफिराम मादा दे खिफिदो स्रायनो बाजै हंलेनो आं खिफिराहाय नोंदायासो खिफिसोयो मालाय बिनद बसुमतारी बोरै आदायि बाजैनो बोरै आदा बाजै बोरै आदाया बाजै आदायि नै मबाइलावसो गेम गेलेगासिनो उन्दुनानै दं मेंदों बेस्रा दासो डिउटिनिफ्राय फैदों डिउटियाव थांदोंमोन नालाय गरमथारहाय बिनद बसुमतारीया होनहरदों सुरेशसो रावबो नङा मा गल'ल' नङा कमेन्ट नायदों जोङो मानसिफोरनि गावसा कमेन्टखौनो थाब हरा नालाय ओंखायनो प्रडाक्सन नानिया बेसेयाव फरायो 9आव क्लास 9आव दासो बिनद बसुमतारी एम BSTY बेस्टि हाय हेलौ BTY सुरेशसो रावबो नङा खानायालाय माथो हौवानिसो बादि सिनखोनो हौवानि बायदि नङा खानायखौनो दाख्लै इजा दङ हास'ना होजाजोबदों बेयावनो बक्सआव हाना होदों हस्टेलाव लाखिजानायाव गासिबो हाना होखायो खानाय हाना होजोबो हस्टेलाव हादों हौवासा माबा गथ'फोरखौथ' लांथ' गजोबखायो हौवासा गैयाना माबा फाग्लिफोरनिखौ एसे जाम्बिसियानफोरनिफ्राय थफिराम थाखोबानो थाखोबा नङा बेखौ नायखांखाबाय माथो नैसो थाखोबा बेस्टिस्टा I love you नो love you too होनो love you too थफिराम हायनो हाय अखा हाहां जादों दोमैलुलु जाबाय बोथोरा बाजै आलुसो बाजै आलुसो हौवान बायदि नुदों होनबा आंनि खानायखौ हौवान बायदि नुदोंनो हौवान बायदि नुथारदों होनबा आंखौ आयै एबारनिफ्राय हास'थारला आङो हस्टेलाव हास'ना होदों अखा हागासिनो
सुरेश दङ सुरेश भाइ मिथिया नाम गैया फन हरना होदोंमोनलै गासिमोन सुरेश रावबो नङानो बोरो माहाजोनालायनो माहाजोना गेम गेलेदों मेंना फैदों सिबाय मेंनानै फैदों फन हरलागासिनो सोरबा मेंदों डिउटियाव थांना फैदोंमोन नालाय कमेन्ट मोजां हर केन्डल नार्जारि गैखाला खारखाबाय बैलाय दंबायो बेलाय जोंनि कमेन्ट मोजां हो दे बाबु कमेन्ट मोजां हो कमेन्टखौ जानला मोनला लिरलाबायना हरनाङा लाजिया नामा जोंथिं हाथ'वाखै लाइमास्रि आब' नोंनि जेबो जायाखै केन्दुल नार्जारिनो सैमा सालानो मा सैमा मोजां बेलाय मोजां जागासिनो ना नोंसिनि जेबो जायाखै दै सैमा होनजानो जानला मोनला नङा आरो नायनो बादोंबा ओंखारलांखा नोंसिनि नङा नों होन नोंनि जायाखै ओंखारलांखा नायनो बायोबा नोंखौ थानोबो होआखै एम बेस्टिनो ओइनो मा बुं बल' मासि गोबाव कारेन्ट थांखो होमबा आलुसोलै कारेन्टानो आलु सुरेश मा ओंख्रि जाखो सुरेश फंबाय दे कमेन्ट खालामदोलाय मा जाखो दे आब'आनो गैया माथो जोंनाव नुजाफैयाखैनो I love you to सना बादो दासो नायगासिनो दा मोनाखोना माखो ओमफ्राय गैला कारेन्ट थांबाय ओमफ्राय अखा हाहां जाबाय अखा हासिगोन अखा दोमैबाय दहायबो हाखांबाय अखायालाय दसे आरो दायो नै अखा हानो नागिरबावदों दहायबो माबादोंमोन हादोंमोन दसे हनै बाबानावसो थांजोबबाय दालि माथो आलु जोंनाव फैयाखैनो बयलारसो कमेन्टखौनो नायनो रोङाखै मा वयनाय जानांगौ लामासिम साला गाहायाव दङमोनलै दावखोआखैनो मामा कमेन्ट थाबथादों कमेन्ट थाबथादों कमेन्ट दावखोखै माने जादों मानो थाबथाखो कमेन्टआनो थाबथाबाय गरमथार सुरेश रावबो नङा होनो 9K लाइक औ 9K लाइक सुरेश रावबो नङा एलबिखौनो नायथाराखै आंबो दिनैसो होखादों होआनो जोंहाबो होनायानो जाया होनायानो जाया गरमथार न'आव थानाय बायदि मोनलायलांबायहाय কি হইছে सना नों सोरनि बाबासो गोबाव जाथ'बाय आंबो होथाराखै सुरेश बालायलाङोब्रा बायोथ' आरो बानाय मोनो गोबाव फोथायसा जाथारबाय नार्जारि हाय आंबो हाय एम बेस्टि ओइ सनानो ओइ सोरखौ होनखोलै
नि गर्मी करेंट नहीं है फेसबुक ल' नायो आं दाना फेसबुकल' नायो फेसबुकआवसो आं नुगासिनोथ' दाना आरो नोंखौ सुरेश आदाय रावबो नङा ओइ लागाव होबाय दा थफिराम लागावबाय थफिरामा दा लागावबाय सुरेशसो रावबो नङा मा नाम नोंना फेसबुकआव नयन ब्रह्मलाय नयन ब्रह्म एम बेस्टि सोर खासेखौबा होनखो एम बेस्टियाबा बाजै हाइलुरि ब्लग आं नोंसिनि भिडिअफोरखौ नायो लाइक कमेन्ट हरनाय जाया दा बाजैमोननो थेंक इउ जेबो नङा दे एम बेस्टि मा इम'जि हरखो नै माथो हाइलुरिया 2000नि बारा दंनाय माथो हाय एम बेस्टि सुरेशसो रावबो नङा आयो सिनायबावाखै आं नोंखौनो सुरेशसो रावबो नङा र' नायनां दसे र' दे नायबानो जाबाय लागावबायमोन 54K भिउस दंबावोसो एक मास सिगांनि एमजेनि हिन्जाव गदाय बहानि आरो सोर लागाव 2 नाम्बाराव 16,000 दीपक नार्जारि दिनै अमा साइड राजानि हाय गोथार नों जुलि हाय 10,000 क'क्राझार टाउनखौ होखांजोब्बाय दीपक बहानि जाखो मा खबर नोंनानो नोंनि भिडिअखौ नायबाय एम बेस्टि मा खबर नोंनानो मोजाङानो खबरालाय गेजेराव मोजां गाज्रि फोथायसा नार्जारि अखा हायाखै नामा नै हानो नागिरदों हायाखै हाहां जाना दं हाहां एम बेस्टि हेल' हाय एम बेस्टि पुर्णिमा नोङो गुवाहाटीनिफ्राय खारनांगोन नायबाय था मोनथिबायना जिबो एडिटिं एमजे मोनहाबो जिबादि रेकर्ड लायै दामदों आरोना ओइ जोंना पुर्णिमा कारेन्टबो गैया खोमसि नुबायलै एम बेस्टि ए आदि बिसे बेकग्राउन्ड बेजों रावबो गैया आंखौ सासे फंबायसो नेपालाव नुबोदों जिबायदि जाखानायसोनो आं जोबोद सुरेश रावबो नङा फल' गैयामोन खालामना फैबायनो थेंक इउ फल' खालामनायनि थाखाय मानो थैगारनायनि गथ'फ्रा मोजां नुवालै आयु मा होनो इखौ मा होनो इखौ हाइलुरि ब्लग आंना भिडिअफोरानो मोजां जाया जायो दे जालांगोन लासैनो फोथायसा नार्जारि जोंनिथिं अखा हागासिनो दं सानसे हाबाय नंगौ नामा गैया जोंथिं हांल' जादोंमोन दहाय हादोंमोन हानायालाय जोंथिं सुरेश रावबो नङा ब्लु होलाय बसनो ब्लु होनांगौनो ब्लु बिदो सोरनो सुरेशनो सुरेशनो ब्लुनो ini kono tu ini komentar sana ini iya kayu blue होबाय दे सुरेश दा थांसैबा खिथा लांबानो जाबाय
ओंखारलांसैबाथाय ओंखारलांसै ब्लुखौ लाखिदो होनना बुंबानो जाबाय दे एम बेस्टि मा नाम नोंनानो आंना सनिया ब्रह्म मा नाम नोंनानो आंना सनिया फोथाय नार्जारि मा जायगा नोंसिनानो सनितपुर सनितपुर खोमसि जाजोब्बाय अखा हासिगोन एमबेस्टिनो नोंनालाय नोंना फुल नेम प्रनय गयारि अफिसियेल हेल' मा ओंख्रि जाखांखोनो थास' बेदरजों ना एमबेस्टि मोजांनो फैयालै आंनि सुरेशरावबो आबै फैयो नङानो सिख्लाफोर फैया जोंनिया आबै फैथारो लाइन गैयाहाय गरमथार आदाया मैदोमनि भिडिअ नायदोंना औ नायदों नायनायालाय सनितपुर मा जायगानि एमबेस्टिनो दिक्कियाजुलि सनितपुर मा जायगानि दिक्कियाजुलि एमबेस्टि प्रनय गयारि अफिसियेल आंनिखौबो नायना हो आंनिखौबो नायना हो भिडिअखौ गरमथार मासि गरम जाबा दायो जि गोबाव थाखाबाय कारेन्टआ रमायना मुसाहारि मा खबरनो प्रनय गयारिनि माबा गानफ्रा निजाना मालायनि प्रनय गयारि खबरालाय बिदिनोसै मोजां गाज्रि गेजेरावनो नोंहालाय मा खबर रावबो नङा ब्लु लाफिनदो बस एमबि गैलानो ओमफ्राय जाबाय दे लाफिनबाय प्रनयनि गाना नोंनि अरिजिनेल ना मालायनि नार्जारि जोंनि रांगापारायाव अखा हागासिनो माथोनो राङापारा मा जायगा राङापारायाव थांबाय थायोना राङापारायाव जाथि दंलाबायो जोंहाबो रमायना मुसाहारि रमायनानो मोजाङो मोजां अरिजिनेल आच्छा नोंनि अरिजिनेल बा नै नायदों आंनि अरिजिनेल फोथाय नार्जारि मानावस्रिनि माइनावसिनि बाय माबामोनखौ सिनायगोन ना गालरमोनखौ गालरमोनखौ सिनायो साहा हटेल होग्रा गालर लाहाखौ इसोर जाहानि एसे जाथि जायो हाइलुरि ब्लक आयु नानि नों दाखालि गोमानायाव जि बोरैबा मोनदों नोंगौ सालाफ्रा सिरि इयो न'आव फैनो होनना फैदोंमोननो ट्रेनजों फैफेराखैना आन्दायबाय पुलिसनाव सोंनानै पुलिसफोरजों माबा जाबाय लाखिजाबाय बेस्टि सोर दं नोंनि खाथियावनो आंनि खाथियाव आंनि आमा आरो इजा बाबा दङ साथाम
आमा बाबा आं फोथाय नार्जारि सिनायोनो सिनायो रमायना मुसारि मा खोमसिनो कारेन्ट गैया अखा हानो नागिरदों अखा हां नालाय अखा दोमैदों रन्जन बाहेराव सेट हाय बाहेराव थांसैलै मबाइलखौ लादो नै लांफानांगोन बेखौबो स्कुल गारोमोन गोदो नै कारेन्टआ फैलायबाय बाहेरायाव ओंखारनाय लोगो लोगो एमबेस्टिनो अनसोगारो नामानो अनो अननायालाय दासो स्रां स्रां नुदों दासो स्रां स्रां नुबाय होनलायदो दासो स्रां स्रां नुबाय बाहेरायाव फैबाय बाहेरायाव फैबाय सिरियाव हमलाय मा फोथाय नार्जारिनो गालर मोनहानि खुरमा जायो नामानो जायो दा जायो लाहानि खुरमा जायो खुरमा जायो बे साहा हटेल लाहा होग्रा गालर लाहा सना नों सोरनि जाद्राया जाना बाबासो आंलाय बाबासोमा बियो थोद बाबायाबो कमेन्ट होदों जोंना फोथाय नार्जारि नो बाबासो गरमथार दासो सान्थि मोनलायलायदों बाहेरायाव फैनानै एमबेस्टि साफा नुबाय नोंसोरखौ बाहेरायाव ओंखारबोबायबा बाहेरायाव ओंखारबोबायना न' सिङाव खोमसि जानायखाय अखा हानो नागिरदों सोर मानसि सिनायानो माथो प्रणय गयारि अफिसियेल मा बयसफोरालाय नङाबा एसे थाब बानायगौ आं सल'खौनो सल' लिरो नामा एमबेस्टि नोंसा बाबा गैनायनो मा नोंसा बाबा गैनायनो बुजियाखै उननिखौ फरायलांग्रोबा नोंसिनि बाबाखौ नायनो जागोनदां एलाय जोंना बाबाया बेनो जोंना बाबाया डिउटियाव थांदोंमोन मेंना फैदों मेंदोंलै ओंखायनो गोलांदोंमोन आं उन्दुदोंमोन लामा र' आं उथिनोसै हाइलुरि ब्लक जोंनाव अखा हाबाय आब'नो नों मासे नायनो मोजां आं खाथि मोनबा आलासि जानो थांनोसैमोनहाय फै दाबो फैजायो दाबो मोजां नुथारदों होनबा आंखौ नायदो फै जोंना जि दाग्रा लोगोफ्रा फैबाय जि दाग्रा लोगो फैबाय देवथि टाइम जाहांबाय जोंनाबो आहाबो सिखारनांसिगोनसो फोथाय नार्जारि अखायानो सानसे हाबाय न'निफ्रायनो ओंखारनो हायाखैनो
नंगौ जोंथिं गैथ'वा दहाय हाखांबाय जोंथिं दसे प्रनय गयारि अफिसियेल जाय जाय लाइभ नायदों आंखौबो सापर्ट खालामदो दे औ सापर्ट अननानैनो खालामलायदो दे दे लाइक हो दे लाइकखौनो होथारा गावसा लाइक होआबा लाइकआनो नुथाल' लाइक खालामलायदो नारसो बेखौ जमा खालाम ओरै हर गुजुनाय जादों मा हाबदों मोसौ उसुङाव नानिया मा क्लासनो नाइनाव नानिया नाइनाव फरायगासिनो एमबेस्टिनो गोसो थोनाय दंनानो दानो लाथ'वा गैया गोसो थोनाय गैथ'वा दानो गोसो थोनाय गैथ'वा बैसो जायाखै प्रनय गयारि अफिसियेल दा आयदै दा रिटार्न होनो र' आंनो हो गरमथार रिटार्न हरथ'नाङानो आइदिसो देलायखानो गाबोननि गाबोन थांगोन ना नोंसोरो थांनो हागौमोनहाय दाबो फैसा थानायबा माथो मिलाया फैसायानो फैसाफ्रानो मिलाया देनां थांसै खैथा जाखो 7था जाबाय ने 4था जाबाय 4टा 16 थास' आथिं सायनोसै थास'नि आथिं आखायाबा बबेयो थास'नि आखायाबा बबे बेनो आथिं बेनो आखाइ होनलाय थास'नि आथिंखौथ' नुबाय आखाइखौसो नुवाखै फोथायसा नार्जारि जोंनि राङापारायाव फै माइ गायनो साफात खानो आयै एथ' गरमाव हानाय नङालै खानो रोङा जों साफात बैखौ सापर्ट खालामथों जाय सापर्ट गैया नन बिचारखौ जाय सापर्ट गैया बे नन बिचार सनिफोराव सापर्ट खालामलायबानो जाबाय सापर्ट खालामदो नन बिटिआरखौ सेकेन्ड चेनेल बियो बेयाव खालामबानो जागोन दे सुजित नुदोंना बे नन बिचार सनिफोरा नैयाव बानायबानो जाबाय हेल' नन बिटिआर सनितपुर सापर्ट खालामलायदो बेखौ गाइसमोन सेकेन्ड चेनेल बियो नोंथांमोना फोरोंग्राया फोरोंग्रा सासे दं जोंना प्रनय गयारि अफिसियेल आदा रन ब्लु हो बाबा ब्लु होनांगौनो प्रनयनो ब्लु होनांगौनो होनो लायाखै सोरां नङालै गाहायनियाव ना बाबा होबाय दे दा थांसैबा खोन्थाबानो जाबाय ब्लुखौ लाफिनदो होननानै बासु केनिमा कुइसन मा कुइसन जाखोबा दिनै बिथाबा न' कारेन्ट थांफिनलायबाय नामा जि गोबाव थांखाबाय प्रनय गयारि अफिसियेल माबासो खालामबाय थादों खोमायो
นี่บอกว่ามีนะชื่อ ว่าเดี๋ยวเขาจะเข้าไปจากเรื่องขัดไป Hailo di vlognya. Abu Suna, Maza, Gai, Maza, Gai, Audon. Abu Suna, Maza, Gai, ना जोङो माबायाव दङ गुवाहाटि फार्मासियाव थायो Foto sampai jagren खारोसो. उफाय गैया मावनानै जायाबा Sujit blog मोजाङै दंना आदा बाजैमोननो मोजां गाज्रि गेजेरावनो मा जाखो 그래 Ada? Naik gila dia. ayo sih ini Ayo. Terus, oh ma. Nana. Lalai no. cậu vậy Puthaisa Narzari Guwahatiyaw ma mawono Halau joyo đi đây Hisan dayo hisan Dene sar Phải boro gaya. Hi ne Hello Hi मावनानै जायाबा ओरैनो मोनजाया Nugan acha Ang acha nuwake Uff 신사 가야 되나 봐. 신사 가야 되나 봐. dia mau nambah malah tinggal nih 비용을 나고 사면 비용 타는 하지 않는 거? 라면요. मा जाखो गाइसमोन दे लाइक हरलायलायदो प्रनय गयारि अफिसियेलनो सनितपुर जिल्लायाव हादान लानो लै आगै सानैजों संसार जानो होननाय जायगानिसो होनबा नोंसिना न'आनो औ बेयावनो बे गानानो जोंना माया बे गाना सनितपुर जिल्लायाव हादान लागोन होननाया बेखौ होनदो आरो सनितपुर जिल्लायाव हादान लागोन सानैजों संसार जागोन फोथायसा नार्जारि दिखियाजुलि मा गामिनिनो ओइ मा दिखियाजुलि खावब्ला सेन्टारनि दिखियाजुलि सेन्टारखौ सिनायो हुग्राजुलि खावब्ला सेन्टार खावब्ला सेन्टार हुग्राजुलि स्टेसन बोरैबा गेसा ह हाबफैथारो बेयावसो गारबाय थायो दानि गारहरनायसो थांखो ना माखो बिजित हायनो हाय दसेल'सै अल बरगयारिनो बिटिआरासो
हाबाय नामा गामिया मा होनदों गामिया बिटिआराव हाबाय नामा ए बिटिआराव हाबाखै खोमालै जोंनिया ना जोंना बड'लेण्ड बड'लेण्ड रायजो लावदुमानि माहा बिफिनलायबाय माथो हा लावदुमानि माहा बिफिनलायबाय माथो ओरैनो साइस नुनायनि थाखायसो माबादों मादों सोर लावदुमा गेमस्रिनि मा खालामदों आर'नाइयाव माबा फदमफुल आखिनाया ए आखिनो मोनामोन बिलाय बेलाय राजनिथिनि माबासो नालाय बेखौलाय मानो होनांगौ आर'नाइयावलाय मा नाम होनदोंमोनलाय मा आर'नाइनि नामखौ लावदुमदुम गेमस्रिस्रि लावदुमदुम गेमस्रिस्रिनो नामा रागुनाथ पान्डानो हाय हेलौ फोथायसा नार्जारि खावब्ला सेमथार हग्राजुलिनि ना मा होनो औ बिनिनो बिनिनो खावब्ला सेमटारनि एमडि जुबेयार मा लेखा अखमिया रोङालै अखमिया नाजानो मायो मुहे थाखुमाखि अ मा मा अ साखमाखि क ना मा जाखो क सापर्ट खालामदों सापर्ट खर ना मा होनखो आयो हारसा रोङा नालाय बारा जोंना आजायासो रोङो फंबायासो रोङो आंना एराबिन्दा बसुमतारी ब्लगनो नोंनि बाबाया बोरो नानिनो ओइलाय आंना बाबाया जिरायगासिनो मेंदों डिउटियाव थांदोंमोन ना बाबाया डिउटियाव थांदोंमोन एमडि जुबायर बांलादेश सलुन आनी कता ना जाने बांला ना बांलादेश जाने आमा बोलेन बांलादेश बोलेन আমরা বলতে পারে না আমলাত বলতে পারে না আমলাত मा होनदोंमोन मा होनदोंलाय इयाव जोंनालाय मा होनदोंमोनलाय आयं आमला আমরা বলতে পারে না আমরা বলতে পারে না नायारे आयो जालालै आराबिन्दा बसुमतारी ब्लगनो हाय ब्रादार माबोरै दंनो मोजाङानो एबारे নহয় बाहेराव di tanbi दङ मोजाङै दं ब्रादार मोजाङैनो दङ एमडि जुबायरनो अपना देर बार सो बुजिना आमिও বুজি নাপায় আমিও অসমীয়া বেছিকে বুজি নাপাওঁ এমডি जुबायर आयो मायो मा थान्दा बसो बेसां आइता हालत बहा मानो आराबिन्दा बसुमतारी ब्लगनो लाइक अरबिन्द लाइक halo tapi ah oh isra
নাই কিনে ভাল লাগে খাই পেলাই বনাব জানে না জানে আমার আপনি সব জানে এগুলা বনা এই এগুলারে পাগলা এগুলা কি ভাত খাবা বুঝে আপনি না জানে জানো জানবা লাগবো জানবা লাগবো अ दे मा जाखो गाइसमोन कमेन्ट हरदो दोनजायै जाबाय 1 घन्टा जाबाय दे होमबा गाइसमोन दे बाय लादो बयबो दोननोसै लाइभ दिसे आइता बहानाय र हाय र हाय दे लाइक हो दे लाइक लागानो गैथारा कमेन्टबो गैला माथो बोरो मा जाखो थाबथाबायसोदां फोथायसा नार्जारि खावब्ला सालखर'आव आदा बुहित मोनाव मुहित जांदां बुहित सोदों आदा बुहित मोनाव थांखांबाय मुहित ना बुहित महितसो मुहितसो जागौमोनदां मुहित एबसु खामानि मावना इयो मुहितआ एबसुआव खामानि मावो नामा सिबियासो गोलैयो खोमा बिसिनिया सालखर'आवनो सिबिया निउ सिनायथिनो नानिनो हाय आब' बेलेग गारि खोमा गरमथार फोथायसा नार्जारि बोहैथिसो मोनो गाला जों गाला होनबासो बुजि बांसिन बोहैथिखौ माबायानो फैया सोरमोन नामा सिनायालै गाला सिगां फिल्माव हाबखांबाय नायो मा फिल्म निउ सिनायथि नोंसाना खावब्लायाव नामा होनो खावब्लानि ससे थांनांगौ जोंना माबायाव खावब्लायाव जोंना बेलेगसो पास नय थारायबारि बेलेगसो पास नय थारायबारि गामि खावब्लानि ओरैजा सोनाबहा ससे फैनांगौ गामि दरसे बारस'नांगौ आरो फोथायसा नार्जारि लाइक हो दे लाइकखौनो होथारालै गावसा लाइक होदो दे निउ सिनायथि आब' दाबो 13थाल'थार निउ सिनायथि मालाबा थांगोन जों दायो माबायाव थायो मालाबा सुवालकुसियावसो थायो आब'खौ सिनायासै उदांस्रि ब्लक गुड इभिनिंनो इभिनिं फोथायसा नार्जारि नोंसोरनि खाथि जाना गाला मोनानो उदांस्रिया माबानि सुरुर सिंगोलनो गथ'आनो उदांस्रि ब्लक मोजां दे निउ सिनायथि
नोंनि बाबाखौ एसे सिनायो आंनो नंगौ नामा अबा लोगो मोनदोंमोन ना मादोंमोन नोंखौसो सिनायासै आब'खौ खावब्ला मा जायगानि नोंलाय आब' आदासो होमबा मोला बयसनो हेल' गाइसनो हेल' हाय निउस नायथि आं आब' नङा आदासो होनो मिथिबाय निउस नायथि आं बेलस्रिनिनो बेलस्रि मा गामि बेलस्रिमा गामिनि जोंनिथिं बेलस्रिनि गोरजा थाहैनाय दं आमा हमलाय मोला बयस जै बर' हारिनिनो जै बर' हारिनि निउस नायथि दैमालुनि आरोना सिंगोल बिमायाथ' आंनि क्लासमेटसोमोननो आमा सोरो सिनाय नोङो आङो सुरुर सिंगोला नोंनि क्लासमेटनो आं सिनायाखैनो जमा फरायजाबनो मोननाय आरो आं गोसोआव गैला गोदोनिखौलाय बहाथो गोसोआव थाबावनो गैला बावबाय औ प्रनय आगै थांबाय नामा ब्लु लानाया ब्लु माबादोंमोन ना देलाय थाङाखैबा कमेन्ट हरलाय बबेनिफ्राय बुख्लायथार थांखोना थाङासैथाय नायनो गोथां जायाखै हा गैया थुनोनो गैया सुरुर सिंगोल बहा सिनायबावनो सिनायनाय नंलाथ' आरो नोंलाय बिमा जाना बुरिबायबो फाग्लियानो बुरिबायबो नालाय अबावथो सिनायबावनो इमान बोसोर जाखांफु जाबाय फिल्म प्रडाक्सन हेल' नोंस्रा मालाय बुरजा फरायबायदां हाय आं आरो स्कुलखौनो थाब गारबायना निउस नायथि आदाखौ दासो खावब्ला नुदों खावब्लानि नालायनो खावब्लानि नालाय खावब्ला नुदों आरोना एलाय भिडिअ नायगासिनो दे माबादो जाखांफु फिल्म प्रडाक्सन बाजै गुरान बाजै गोरान मा गोरान बाजै गोरान गरम फिसाजोआनो नै बिमाजों समान जालायबाय अबाव सोरखौ सोर गोसोआव थाबावनो सिनायला रावखौबो बर' बिपुल हाय नों हाय दे बर' बिपुल लाइक खालामदो लाइक मी प्लिज सिथा खोन्थाना होदोंसै मबाइल लाबाय थानानै थिफिनायो खोनाहैजोबबाय बे आदा जालालै
सुरुर सिंगोल दाबो सिख्लायैनो दंलैनो आयो सिख्ला नुबावो होमबा जाला फोथायसा नार्जारि नोंसिनि खावब्लायाव मालाबा थांगोननो थांबानो जाबाय हा मा खबर होननायखौ ओहो थांबाय गोजौआव मा खबर बर' बिपुल मा खबरनो मोजां बाजै साफा नुदों मुसा दैमारि बाजै साफा नुदों थेंक इउ साफा नुनायनि थाखाय साफा नुनानै मेगन खेबलाबायना दै आंनि बिमाखौ बिब'खौ बिमासो होनफ्लांदोंलै आब'खौ होनदो दे लाइक हो सोरबा लाइक होआखैबा माया जानो दहायनिया मा नाममोनलाय बिमा फिसाखौ लाइक हरबाय नै थेंक इउ लाइक होनायनि थाखाय 18 लाइक दैमारि लाइक हरबाय आं बिमा फिसाखौबो हरखानांगोन फोथायसा नार्जारि मादैया बेसेबां यार्स जाखोनो बेसेबां यार्स जाखो सोरो नोङो आङो जाबायानोलाय 30नि बारबाय एसपि प्रिति हाय आब' फार्स्ट कमेन्ट नोंसोरनिजा अखा हायाखै नामानो अखाया दहाय एसे हादोंमोन दा नै हाहां जाना दं हाथ'वाखै थेंक इउ नुसार फंबाय बार थांदों हेलो सालिनी सिंह हेलो हाय इधर है शालिनी जी मैं इधर है सालिनी जी ओके बाय ओ बाय ओ भाई हाँ हेलो कैसा है क्या हाल है खाना पीना क्या खा लिया यू आर सो ब्यूटीफुल थैंक यू ब्यूटीफुल देखने के लिए रायलायनाया जादोंना ये तो मेरा बेटी बेटी शालिनी सिंगल बादिया हाय मेरे भाई मुझे भी सपोर्ट करो न सपोर्ट करूंगा सपोर्ट करूंगा ये तो मेरा बेटी itu मोर बेटी नुसार दैमारि
हिंदी गोरोंथार आंना बुरिया मा ओंख्रि जाखो बाजै सोरबा लाइक देम थैंक यू सालिनी जी जोंनिया ओंख्रिया माबासो थास' बेदरजों नाजों हाँ ये था बेटी मेरा उस दिन आपको बोला था ना ये था आपकी बेटी है ना हाँ मैं इसका बेटी है हाय बेलाई हे ब्रा हाँ बहुत हंसी आ रही है दोनों को हाँ Food है आपका सना आपका सब जरी। हिंदी में बात किया ना इसलिए हंसी आ रही शेट हाय शालिनी सिंगल बहुत हंसी मास्टर ओ हिंदी मास्टर के साथ हिंदी भाषा शालिनी जी कमेंट करते रहो दोनों से बात करते रहो कैसे बात करेगा हाब फंबां भादा आंगना ओइखौसो होनदां सालिनि जिखौ तुम इतनी सुंदर हो सालिनि जी हिंदी मास्टर हाय शालिनी सिंगल क्या बोली समझाओ ना क्या कहा रहे हैं ये लोग मतलब मामा बुंगासिनो मामी ने बोला था ये मेरा बेटी ऐसे बोलने वाला था लेकिन ऐसा मिस में बोल दिया ये तू मेरा बेटी है मतलब ये मेरा बेटी है आते उदी साजोंलै অলপ सिखाता है ना एक आपने इसी हो गया एक इसलिए ना शालिनी जी सत्ती तो आता है हिंदी मिनिग्ला बरवाइलै ज्यादा नहीं थोड़ा तो मिनिग्ला बरवाइनदां जासिला नटजारि लाइक डन थेंक इउ लागिनायनि थाखाय जासला नार्जारि ब्लग हेलो गुड शालिनी सिंगल गुड इभिनिं हंसते लोटपोट हो गया दोनों ने हो गया आइदिया जि जाला गारनो साजोबबाय आंना दा मोनायाव गारमा गावसिगोनलायदां অলপ हिंदी सिखाता है ना थरा अलप होना जाम्बि थरासो सुपार औ हम लोग हिंदी नहीं आता है हम लोग बोरो है बोरो साली जासिला नार्जारिनो हेपि फेमिलि बिदिनो जाब्लाबो खुसि था नानि मामि पापाजों शालिनी शालिनीयाबा मा होननांगौ मा ओंख्रि जाखो होनना शालिनी खाना खाया है क्या शालिनी जी खाना खाया आप शालिनी जी नाइस ने शालिनी जी सुपर सी अपर थैंक यू सोती आपको हाँ सुपर साथ दे दो अंदर मुझे सुपर सेट चाहिए हाँ खा लिया शालिनी हाँ मार होनांगौ जाखो आप क्या सब्जी खाया शालिनी जी आपको खाने के लिए
क्या बात। नहीं नहीं साले जी, यहाँ कुछ तो गड़बड़ है, यहाँ कुछ तो गड़बड़ है। अच्छा हो गया मैं अंधा हूँ। फोथायसा नार्जारि नोंसा नोंसा माइ गाया नामानो? जोंहा माइ गाया। गाया जोंहा खुवालकुसियावसो थायो नालाय। सालिनि जि जोंहा खुवालकुसियावसो माइ माबा आज खाताल कियानो खाया सालिनि जि मस्ती कतल खाता है। मस्ती कर रही है आप सब की। हाँ हम भी खाया था खताल। आज खंथल है खंथल। कतल नहीं है खंथल है खंथल। कतल एमाल खारमा कर। हेलो आप कहाँ से हो? हम सोनितपुर से हैं। सोनितपुर असम से है। सोनितपुर असम। खथल मतलब खंथल बोलता है हम लोग। खथल मतलब खंथल बोलता है हम। थोड़ा थोड़ा मिलता है। थोड़ा थोड़ा मिलता है। खथल और खंथल। आओ सालिनी बोलता है ईशान। सालिनी जी। हाथा ओंखारलायनाय मिनिबाय। बराबर बुलबुली फागली सोनितपुर आसाम से है। हाँ हम लोग सोनितपुर से है। ओह माय गॉड शालिनी जी खोरो खोरो जाबाय सिबायलै। तुम्हारा दिमाग खराब हुआ है क्या? बांग्ला बुझो नहीं बुझो। बांग्ला बुझो नहीं बुझो। मुझे भी सपोर्ट करो भाई। हाँ करूँगा। महादेव महादेव। हर हर महादेव हर हर महादेव राम राम कृष्ण। शालिनी जी राधे राधे। ओ मा लाबोदि हरनां इसोरखौ घुमाओ शालिनी जी के लिए। बांग्ला से कथा बोलो। ये बांग्ला कथा बांग्ला ना जाने कथा बोलो। निजासना ओय मार बांग्ला रोङा होननायखौ मा होनोमोनलाय? आमार घर ढिकियाजुलि बांग्ला होननायखौ मा होनोमोनलाय? बांग्ला ढिकियाजुलि आमार घर मा होनोमोनलाय? तुम्हार घर खत আমরা বাংলা नहीं जानता है আমরা বাংলা नहीं जानता है। कामाख्या मंदिर जावर खूब इच्छा। हाँ कामाख्या मंदिर। शालिनी जी एक बात बताओ, यहाँ पे किधर है आपका थंबनेल? देखो आप तो बोलते रहते हैं थंबनेल डालता है, टाइटल डालता है, अच्छा बनाता है। उस दिन आपका लाइव में बोल रहा था ना, थंबनेल कहाँ पे इफेक्ट है आपका? थंबनेल ऐसा इफेक्ट लगाना पड़ेगा जो लोग व्यूअर्स आपका थंबनेल देख के ही पसंद करेगा। वीडियो देखो या ना देखो कोई परवाह नहीं, लेकिन थंबनेल देख के आदमी लोग क्लिक करेगा। आपका वीडियो थोड़ा होने से भी 1-2 मिनट होने से भी चेक करेगा, देखेगा। और इंट्रो डालना पड़ेगा, इंट्रो डालना चाहिए, ठीक है। बीच में ऐसा क्या है आपका वीडियो में इंटरेस्टिंग, वो इंटरेस्टिंग वीडियो को क्लिप्स डालना पड़ेगा। फार्स मतलब जब शुरू होता है ना वीडियो, आप देखो
ये देखो, इसमें आपको इंट्रो डालना पड़ेगा, जहाँ पे आपका वीडियो बीच में जो भी इंटरेस्टिंग है ना, इंटरेस्टिंग पार्ट को आप आगे लेके आना चाहिए। क्लिप्स मतलब इसे 3 सेकेंड 4 सेकेंड क्लिप्स आगे डालना चाहिए, ठीक है। उसका बाद में आपका वीडियो थोड़ा अच्छा होता है। और देखो ये लोग कहाँ पे है आपका थंबनेल, कोई कोई तो थंबनेल भी नहीं है। और ये एक थंबनेल है, लेकिन इस थंबनेल में इफेक्ट नहीं है, इतना अच्छा नहीं लगा ये 3 नंबर वाला थंबनेल। आसाम लव्स वेस्ट बंगाल, थैंक यू सो मच गुवाहाटी आसाम। हाँ हाँ गुवाहाटी आसाम। अभी फिर से मेरे को थोड़ा सा और ड्यूटी मेरा बाकी है, बाकी ये है मेरा ड्यूटी। और गाड़ी को ऑफिस में छोड़ के आना पड़ेगा। अभी हम लोग गाड़ी को थोड़ा दूसरा जगह में सर्च दिया था ना, आप यहाँ से उधर ऑफिस में लेके जाना चाहिए। हम मैं क्या करूँ तो मैं क्या करूँ तो मैं क्या करूँ मतलब थंबनेल को इफेक्ट डालो, ठीक है। थंबनेल में थोड़ा इंटरेस्टिंग डालो और अच्छा से लिख देना। और जो भी पार्ट है फुल आपका पार्ट का मतलब ही है ना, उसको थंबनेल में मत लिखना, ठीक है। थोड़ा शॉर्टकट में लिख देना। क्या होगा मतलब मैं एक बार साबिया भी है ना, मतलब आपका उधर बिहार में कुछ लड़ाई या लफड़ा हर कोई भी हो, आपने डाला शायद, हाँ मतलब हम लोग तो पॉलिटिक्स का वीडियो डालता है ना, मैं थोड़ा दूसरा बात में बोल रहा हूँ, आप खुद समझो, ठीक है। आसाम में हुआ है आज बहुत तूफान, बस उसी को लिख देना। उसके बाद में क्या क्या हुआ उसको फुल मत लिखना, ठीक है। अगर फुल लिखेगा तो आप हर कोई बात थंबनेल में लिख के देगा तो थंबनेल में समझ में आ जाएगा, आदमी लोग वीडियो क्लिक नहीं करेगा, ठीक है, वीडियो नहीं देखेगा। उसके बाद में आपको बीच में इफेक्ट डालना चाहिए। इंट्रो अच्छा से इंट्रो डालो, जहाँ पे इंटरेस्टिंग पार्ट है उसको 3 सेकेंड या नहीं तो 4 सेकेंड काट के आगे कॉपी करके आगे लेके जाओ, एक कॉपी करके। जैसे इसमें देख के बताओ कि उसमें से क्या बदलूं, उसमें से क्या बदलूं मतलब वही है बात। आपको मैं इतना दूर में कैसे समझाएगा यार। आप मुनुस दे का वीडियो देखता है कि नहीं? मुनुस दे आप लोग का उधर बिहार का ही होगा शायद, ये मुनुस दे, वो बहुत अच्छा बोलता रहता है कैसे वीडियो डालना है कि या कैसे वीडियो बनाना है। और वीडियो हमेशा ये देखो, मोबाइल इस तरफ डिस्प्ले है, इस तरफ बैक साइड है, ठीक है, इस तरफ कैमरा है ना। वीडियो कभी भी फ्रंट कैमरा से मत बनाना, ऐसे मत बनाना, फ्रंट कैमरा से ऐसे बनाओ, उल्टा ले लो, उल्टा लेके वीडियो बनाना चाहिए, ठीक है, तब अच्छा आता है। मतलब फ्रंट कैमरा से इतना ज़्यादा अच्छा नहीं आता है, बैक कैमरा से क्लियरली आ जाता है। और वो भी आपका पास कौन सा मोबाइल है मेरे को मालूम नहीं है। अगर आपका पास सैमसंग या नहीं तो गैलेक्सी ऐसा मोबाइल है तो बैक साइड से वीडियो बनाओ, ब्लॉग बनाओ, कुछ भी बनाओ, बैक साइड से वीडियो बनाना चाहिए। कोई भी हो, किधर भी हो, कहीं भी जाओ, शर्म आना नहीं चाहिए। कोई लोग सोचेगा मतलब आपको देख के ये पागल हो गया क्या, बैक कैमरा से वीडियो बना रहा है, उल्टा कैमरा पकड़ रहा है, इससे कोई मतलब नहीं है। अरे कौन फोन कर रहा है यार? हमारा इसमें कैमरा ओपन करने से 3 ऑप्शन आता है, 0.5, 1, 2। 0.5 में डाल के बनाना चाहिए तो बैकग्राउंड में क्या क्या है पूरा देखेगा। 1 में डालने से आपको थोड़ा जूम देखेगा और 2 में डालने से फुल जूम देखेगा, सिर्फ आपको ही देखेगा, आपका मुंह देखेगा। मेरी कोई हेल्प नहीं करने वाले हैं, मैं बहुत करती हूँ। वो तो बात सही है। और अपने आप भी खुद थोड़ा
दिमाग लगाना पड़ेगा। मैं तो क्या बोलो, कोई किसी से भी नहीं सीखा मैंने। और कभी कभी मैं देखता है कैसे वीडियो बनाना है, क्या करना है, सिर्फ आप लोग का उधर का है मनुष्य देख का वीडियो देख देख के बनाता रहता है मैं कभी कभी। बे गाइसमोन जोंहा बर'फ्रा कमेन्ट खालाम अननानै। नै गारियाव मोनफैलायबाय। अभी मैं गाड़ी में पहुंच गया। गाड़ी उधर ऑफिस में छोड़ के आना पड़ेगा। ये भैया है देखो। हेलो भैया, क्या हाल है? अच्छा है। खाना पीना हो गया? चलो अब गाड़ी लेके जाना पड़ेगा ना। लाइव दिए से मैं मेनेजार नाहे ना आज हाइले सके मैं रातिपुवा एक बार है आइसिले गुवाहाटी ना। तो मैं चार्जर निकालना पड़ेगा। ये रहा मेरा गाड़ी, कचरा वाला बोलो कचरा। सुबह 6 बजे ड्यूटी अटेंड करना है, 2 बजे को छुट्टी होता है, बस उसके बाद में फ्री। अभी चार्जर निकालना पड़ेगा, इधर से है चार्जर। निकल गया। ये चार्जिंग का गाड़ी है ना। जा बर'फोर दंना जोंना बर'फोरनाबो मोनसे खामानि माव। नोंथांमोनाबो जेब्लायखि भिडिअ बानायाबानो फ्रन्ट केमेराजों बानायनाङा, सेल्फि केमेराजों बेक केमेराजों बानाय, मोजां फैयो, क्लियार फैयो। मानो होनबा दानो नाय नोंसोरो लाइभ होनायावनो आंनि माबाखौ फेसखौ माबायदि नुगासिनो दं, आरो बेक केमेराजों एसेबाबो साबसिन नुयो आरो ना। Sabi dito ko na sino. इनकम कितना होता है? कहाँ पे? सपोर्ट मी। ओके भाई, ओके, कोशिश करती हूँ। अगर आप कांटेक्ट में बात करके कुछ पूछना चाहता है तो मेरे से कांटेक्ट भी कर सकता है, कोई बात नहीं। लेकिन जब भी आपको फ्री टाइम होता है ना तो मेरे को कॉल मत करना, व्हाट्सएप में पहले पूछो, कांटेक्ट मैसेज देके व्हाट्सएप में, भाई आप फ्री है क्या। मैं अभी भी बताता हूँ, 2 बजे का बाद में 3 बजे तक, नहीं तो 3:30 बजे, और कभी कभी 5 बजे भी होता है। मतलब मेरा बिजी होता है क्योंकि मैं वीडियो बनाता है, एडिट करता है ना, उस टाइम मेरा थोड़ा बिजी होता है। फिर भी व्हाट्सएप में पहले मैसेज कर सकता है। अगर मेरा नंबर चाहिए तो मेरा थोड़ा 6 महीना 7 महीना पुराना वीडियो देखो, उसके बाद में चेक करो, मेरा नंबर मिल जाएगा आपको स्क्रीन में। तो आरो साला ऊपर hari humiri ulah jamu. नुले पुरान हुआ
ये देखो पूरा गमछा पहन के आया मैं रास्ता खराब है थोड़ा सा खस्ता रास्ता है Buruki. कौन फैलागासिनोलै कौन तो ठीक है शालिनी जी मैं अभी एलवी रखता हूँ अगर आप कांटेक्ट में बात करना चाहते हैं तो मेरा पुराना वाला वीडियो देख के आप कांटेक्ट कीजिए ठीक है जो भी पूछना है कांटेक्ट में पूछ सकते हैं आप तो गासिबो आंनि ओनसोलाव भिउवार्सफोर दोनथ'नोसै होनबा आङो दे फनबो फैगासिनो दङ दे बाय बाय उनाव लोगो मोनलायसिगोन